बासबारि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादा जिथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। क'क्राझार जिल्ला परबसरा हालामनि बासबारि गोजौसिन फरायसालि गुवारि गेलेग्रा फोथाराव बासबारि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव जिथि रंजालि बैसागु फोरबो फालियो। बैसागु फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै फुंबिलियाव हारिमुनि फिरफिरा बिरहोनाय, थुनलायारि बादायलायनाय, गेलेमु बादायलायनाय हाबाफारि खुंनाय जायो। लोगोसे मोनसे मेहेरगोनां बैसागु बोथोरखौ लानानै सावरायमेलबो खुंनाय जायो। बे सावरायमेलखौ बेखेवना होयो बासबारि दखरा एबसुनि बोसोनगिरि दीपक कुमार हाज'वारिया। लोगोसे थांखि जानाय आलासि महरै बारगु एमएलए बनेन्द्र कुमार मोसाहारि, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अम्बिकागिरि हाज'वारिजों लोगोसे गोबां मेलेमजिबि समाजारि सुबुं आरो रायजो राजाफ्रा बाहागो लायो। मख'नो गोनांदि थांनाय 2024 मायथाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अम्बिकागिरि हाज'वारिखौ बासबारि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बासबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे परबसरा जिल्ला बर' हारिमु आफादा दुंब्रुदै बरायो। खुब मोजां जादों। बोसोरे बोसोरे खुङै खुङै जिथि बोसोराव देग्लाय आगान होबाय। देग्लाय बिसेसकरि बेनि थाखाय मोजां मोनदों जे गामिनि साफ्रोमबो गावबुरा, जोंनि बे एलेकायाव 18टा गामि दं, 18टा गामिनि गावबुराफ्रा नुजाफैजोबदों आरो रायजो राजाफ्रा गोबां रायजो राजायानो दिनै बाहागो लाफैदों। दा बेखायनो देग्लायनि बैसागु खुंनाया थांनाय बोसोरनिफ्राय साबसिन जादों होननानै आं बुंनो नागिरदों आरो आसा खालामदों इयुनावबो बेनिफ्राय मोजांसिन जागोन बेखौनो आसा खालामदों। दा दिनैनि बे बैसागु खुंफुं आफादनि जानानै जे आफादगिरि बिथाङा जे बेहाय रायजो राजाखौ लानानै मोजाङै खुंनो हादों, बिनि थाखायनो बैसागु खुंफुं आफादनि आफादगिरिखौ आरो साफ्रोमबो मावथि हान्जा बा कमिटिनि सोद्रोमाफोरखौ आं गोसो सिंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होनाय जादों। गोदोनि बैसागु फालिनाय आरो दानि बैसागु फालिनायाथ' बहुद डिफारेन्सआनो जाहैबाय। स्टेजाव लाबोनायाथ' नै बारा गोबाव जायाखै। मथा मथि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नाजानानै आं नुनो मोनदों जे बिथांमोननि नाजानायावनो दिनैहाय जोंनाबो स्टेजाव फैदों। दा स्टेजाव फैनाय लोगो लोगो जों बैसागुनि सम्पर्के, बैसागुनि जे गोनांथि दं, बे गोनांथिनि सम्पर्के आल'सना खालामनानै जोंहा बैसागुखौ एक्जाक्टलि जों खालि रंजानायाल' जोंनि खामानि ना बैसागु फालिनायाव जोंहा माबाफोर मोनसे मावनांगौ दङ, बेफोर जिनिसखौ आल'सनानि गेजेरजों रायलायलायनानै मोजाङै समाजखौ सुस्रांनाय लोगो लोगो जोंनि हारिमुखौबो जों जौगाखांनायनि जे मोनसे लामा बेखौ माने नुहुरनाय जादों आरोखि बे बैसागु स्टेजाव फैनाय लोगो लोगो। नोंथांमोननि जायगायावनो सासे साहित्य एकाडेमि बान्था मोनदों, नोंथांमोना दुंब्रुद बोराय मा रोखोम गोजोननाय मोनो जायगानि? बेथ' खुब मोजां बाथ्रा। बे जोंहा आंनिनो न'खरनि बादि जायो। आंनि हिन्जाव उषा हाज'वारिनि फंबाय अम्बिकागिरि हाज'वारि नै बावैसो साहित्य एकाडेमि मोनदों। दा बेखौ लानानै जोंनि परबसरा तथा बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा खुब मोजां मोनदों। दिनैहाय नैबे बैसागु फोरबो खुंनायजों लोगोसे दिनैहाय बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बासबारि दखरा आरो बर' समाज बासबारि दखरा आरो जोंनि बासबारि दखरा बर' थुनलाइ आफाद जयै माने दिनै बिथांखौ सन्मान होदों आरो बिथांखौ सन्मान होनायाव जोंबो मोजां मोनदों जे दिनैहाय जों कल्पना खालामाखैमोन बासबारि बादि जायगायाव बे गोग्लैसोनानै थानाय जायगानिफ्राय साहित्य लिरै लिरै लेखा लिरै एसे मोजां मोनसे गोजोनथाव बाथ्राखौ साहित्य एकाडेमिखौ लाबोनो हादों। बिनि थाखाय जों ओनसोलनि रायजो राजाफ्रा गावखौनो खुब देरगानाय मोनदों। बासबारि ओनसोलाव जिथि गोथार रंजालि बैसागु फोरबोखौ मोजाङैनो मोजां जोङो खुंफुंलांबाय। दा बे जोंनि खुंफुंनायाव बिसेसकरि जोंनि ओनसोलनि बा जोंनि नैबे दुलाराय बर' फरायसा आफाद बासबारि दखरानि आफादगिरि नेहाथारजों लोगोसे गासिबो मावथिफ्रानो दिनैनि बे खुंफुंनायखौ बिथांमोनहा गोसो गोथारै मावनानै मोजाङै मोजां फोजोबनो हादों। आं बिनि थाखाय
जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बासवारि दख'रानि आफादगिरिजों लोगोसे गासिबो सोद्रोमाफोरखौ आंनि गोसोनि साबायखरखौ बावदों आरो लोगोसे जोंनि बे ओनसोलाव थानाय गावबुरा सन्था बा जोंनि समाजनि मानसि जोंनि ओनसोलाव जेसेबांनाखि आफाद दं बे आफादनि मानसिफ्रा फैनानै लैहोर लैहोर फैनानै दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनायनि थाखाय आङो बिथांमोनसिमबो साबायखर बावनाय थाबाय। दा आं लुबैयो जाहाथे जोंनि बे रंजालि बैसागु फोरबोआ बोसोरै बोसोर बेबादिनो साबसिननिफ्राय हामसिन जालाङो आरो जोङो जोंनि जे हारिमु बेखौ जोङो गोजौआव दैखांलांनो हायो आं बेखौनो बुङो। बेखौ जोङो बे फोरबोखौ फालिनो थाखाय जोङो एबार माने रावनिफ्रायबो अनसुंथाइ बियाखै बादि बुंजायो। जोङो माबा मोनसे गिफ्ट कुपन बानायनानै बेखौ खेला होदों आरोखि लटारि खेला। बे लटारि खेलाजों जोङो रांखौ मोनदों आरो लोगोसे जोंनो नैबे जोंनि जायगानि लकेल लिडार आरो बयजोंबो सिनायजानाय मानगोनां पार्क MLA बरेन्द्र कुमार मुसाहारियाबो हानायखिनिखौ जोंनो रांनि सहाय हरदों। ओंखायनो आं बिथांखौबो जोंनि बे रंजालि बैसागु थरनिफ्राय आङो बिथांखौबो साबायखर बावो। नोंथांमोना मा मा आयदाफोर लानानै दिनैनि रंजालि बैसागुखौ खुंफुंलांखो? आयदाफ्रा जोंना फुङाव जोङो 7:30 बाजियाव माने बिश्व शान्तिनि जुनै ब्रह्म धोरोम खान्थिजों जोङो जग्य हुथि होजेनो। बे ब्रह्म धोरोमनि खान्थिजों जग्य हुथि होखांनायनि उनाव जोङो रंजालि बैसागुनि गोथार फिरफिलाखौ दैखाङो आरो बे फिरफिला दैखांनायनि उनाव जोङो जोंनि गेजेराव मान होलायनाय, गेदेरा उन्दैनो बोर होनाय आरो उन्दैफ्रा गेदेरखौ आथिं हमनानै बोर बिनाय बेखौ जोङो फालिदों। आरो बिनि उनाव जोङो गेलेमु बादायलायनायखौ होदों। बे गेलेमु बादायलायनायाव जोंनि बे बासबारि ओनसोलनि प्रत्येकथा गामिनिफ्रायनो गथ'फ्रा लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों। जोङो नैबे बोसोराव बांद्राय गोजाननिफ्राय जोङो आलासिखौ हांख्रायनानै लाबोयाखै। जिहेथु जोंहा जायगायावनो मोजां मोजां गोरों गोराफोर दङ, ओंखायनो जों बिथांमोनखौनो बेखेवगिरि हिसाबै जोङो एबसुनि बारग' एबसुनि आफादगिरि आरो एडभाइजार दीपक कुमार ब्रह्मखौ जोङो मेल बेखेवगिरि हिसाबै लाबोदों। आरो बिनि उनाव बुंथिगिरि हिसाबै जोङो जोंनि जायगानि बयजोंबो सिनायजानाय मानगोनां बरेन्द्र कुमार मुसाहारिखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। आरो लोगोसे गाहाय आलासि हिसाबै जोङो जोंनि परबतजरा डिस्ट्रिक्टनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो बावैसो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मानगोनां अमिखा गिरि हाज'वारिखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै लाबोदों। बिथांमोनहा गावबा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बर' हारिया माबादि नैबे रंजालि बैसागुखौ फालिनांगौ आरो माबादि फालिबा जोङो हारिखौ मोजाङै लाखिनो हागोन आरो जोंनि जे हारिमु बेखौ जोङो बोरैबा गुवार फुवारनो हागोन, गोजौआव दैखांलांनो हागोन, बेनि सोमोन्दै बिथांमोनहा गुवारै बेखेवनानै होलांदों।